बे एरियाया गासैबो कार्बि गामि दे ओमफ्राय एसे आगोलावबो कार्बि दं ओमफ्राय बिजाय उनावबो कार्बि दं दा जों कार्बि गेजेरावसो दं आरोना बेनिफ्राय जोंनि न'आ एसे आगोलाव माने गोजान जायो बे जायगानिफ्राय बे दा जों बेरायबाय थानाया कार्बि गामिमोन बेनिफ्राय सासे आंनि उनाव जिरायनाय सासे मबाइलखौ मोजां मथे हमनो रोङाखै माने सोमावजोबदों आरोना बिराद मावग्लुंदों बेनिखायनो भिडिअआ गासैबो मावनायखायनो आं लाजोबदिया दसे उनावनो सान हाबथारसिगोन बेनिफ्राय जों बेजाय बेरायनाया जों कार्बि गामि गेजेराव दं दै बेजे साइडआव कार्बि बेजे साइडआव जोंनि न'आ एसे गोजानाव दं बे जायगानिफ्राय बे एरियाया गासैबो कार्बि गोजा बेनिफ्राय जों दासो कार्बि गामि गेजेर गेजेर हाबना फैयो आरोना बेजाय थांबाथाय कार्बि गामि ससे ओमफ्राय दा बेयाव एसे लांदां बेनिखायनो आं बेयाव जिरायदों सानाबो दोबैथारसिगोन आरो दसे थाबानो आरो आधा घन्टानि उनावनो खोमसि जाथारसिगोन आरोना बेनिखायनो भिडिअ बानायनो सानखादोंमोन आं दिनै ओमफ्राय निउस आपडेटनि भिडिअ बानायदोंमोन आंनि एक्सट्रा इउटुबार चेनेलाव आंनि मेन चेनेलाव बेनिखायनो टाइम मोनाखै सानाव दा बेरायनो फैदों एसे मोना जाबाय नालाय दा मोनानायखायनो आङो दा मा खालामनो बेरायनोबोथ' जायगा गैखाला बेरायगौमानि सानानो दोबैखासिगोन बेनिखायनो आं बेयावनो दसे जिरायथ'बाय जायगायाबो मोजां हाजो खाथिना बारा गोजान गैया दै बे जायगानिफ्राय खमसे खम 2 किल'मिटारसो जागोन नामा बैफोर हाजो नुहुरनाया सोरबा गोबां मानसिफ्रानो सोङो आरोना माने नोंथाङा मानो स्पर्टिं गाना होननानै सला गाननाय आं स्पर्टिं गांसेबो गाना ना सानसेबो दिनैसिम आंनि जेसेबांखिनि भिडिअ नुदों एसेबां आं माने सानसेबो स्पर्टिं गानफेराखै आरोना आरो गांसे ना गांनै दं नामाथाय आं गानादे बेखौ न'आव थाबाथ'बो माने ओरैनो गारसोनानै दोननाय गोजाम जाथारबाय माने बिदिनो दं थेवब्लाबो नागिरनानै सुबाथाय गोदान जागोन आरोना खिन्थु आङो स्पर्टिं गाननो इन्टारेस्ट गैया आगोलनिफ्रायनो दै ओमफ्राय आं बांसिन शार्ट गानो आरोना गानबाथाय सोरबा माने आगोलाव आं नुदों जे नोंथाङा जोंनि बर'नि गोबां इउटुबारफोरजोंनो कानेक्सन दं नामा माने रायज्लायो नामा होननानै स' रायज्लायनायाथ' आङो गोबां बर'नि इउटुबारफोरजों रायज्लायो माने आं फार्स्ट टाइमाव आं गाव कन्टेक्ट खालामाखैमोन दै बिथांमोनानो माने आंनिफ्राय गेदेर इउटुबारफोरा आंखौ कन्टेक्ट खालामदों आरोना माने बिथांमोना मोनसे समाव आंखौ सानफ्रामबो भिडिअ बानायबाय थानायालाय बेनिखायनो मोजां मोननानै बिथांमोना गावसोरनो आंखौ कन्टेक्ट खालामदों बेनिफ्राय बिसोरो कन्टेक्ट खालामबाथ' आङो खालामखागोनानो अलरेडि आंबोथ' गोसो जानानै थाखायो बयबो माने एसे गिदिर इउटुबारजों लिंक खालामनो गोसो जायो आरोना बयबो स' बेनिखायनो आंबो आगोलावनो गोसोखामोन बिसोरो गाव कन्टेक्ट खालामनायजों आरो मोजां जादों आरोना बिसोरखौ आं कन्टेक्ट खालामनो थाखाय सासे माने इउटुबार जानाया ओरैनो इजि नङा दे बिराद खस्थ' जायो सानफ्रामबो कन्टेन्टनि सायाव सानबाय थानांगौ दिनै मा भिडिअ बानायगोन आरो बोरैबा भिडिअ बानायखांनो हाबाबो दसे उन्दुनानै सिखारनाय लोगो लोगोनो आरो टेनसन जायो मोनसे दिनै आरो गोदान माने फुं जाबाथाय आरो दिनै मा बानायलायगोन बेफोरबायदिनो कन्टेन्ट नागिरबाय थानांगौ जायो इउटुबार सासेया ओरैनो टेनसनाथ' ओरैनो टेनसन जाखायो एक्सट्रा टेनसन आरोना बेफोरो बेनिफ्राय खालि भिडिअ टपिक मोनबाथ' बयबो बानायखायोआनो दा नै आं मोनसे बानायना फैदों बेनिखायनो दसे आङो बाहेराव फैदों फ्रेस खालामनो थाखाय माने दा आङो बेरायफैदों आरोना बे जायगायाव बेनिफ्राय दसेनि थाखाय आंहा टेनसन गैथ'वा मानोना आङो बानायनानै फैखाबाय आङो आपल'डबो खालामखाबाय खालि दा दसे थानानै पाब्लिश बानायना होनांगौ आंनि मेन चेनेलनि भिडिअखौ बेनिफ्राय बेनिखायनो आङो दा बेयाव बेरायनो फैदों बेनिफ्राय आरो बेखौ दिनैनि भिडिअखौ आपल'ड खालामखांनायनि उनाव दिनै हरसेखौ आजादि उन्दुनो हागोन दे बेनिफ्राय गाबोन नेक्स्टआव सोरांनाय लोगो लोगोनो आरो दस्रा टेनसन जालायसिगोन आरोना दिनैनि माने गाबोननि टेनसन जालायसिगोन फुङाव सिखारनानै दिनै मा भिडिअ बानायलायगोन दाखालि जों बै हाजोआवनो पार्टि जाहैदोंमोन आं ब्लग भिडिअ मोनसे बानायदोंमोन ना बे जायगायाव बेनिफ्राय नैबेजाय फैबाथाय फुलुनि मोनगोन बेजाय लांहिन मोनगोन आरो नैबेजाय एसे फैनानै जोंनि मोनगोन न'आ जोंनि लांहिन एरियायाव बांसिन कार्बि गैया बेनिफ्राय बेयो फुलुनि एरिया गोलैयो आं दा जे जायगायाव थागासिनो दं माने बर'आथ' बर'जों लोगोसे कार्बिया अभार दं दै कार्बि आंलंआव बेनिफ्राय बर'आ जोबोर खम दं बेनिफ्राय जोंनि लांहिन एरियायावल' बांसिन बर' जेथिंना एथिंनो बर' नुगोन बेनिफ्राय जोंनि बारनाय लोगो लोगोनो दस्रा एरियाफोराव बांसिन कार्बि गोजा आरोना कार्बि आंलंआव बांसिन कार्बि दं बेनिफ्राय कार्बि लोगोफोर सानैसो दं दै आगोलो उन्दै समाव जों बेफोर जायगायाव बल गेलेनो फैबाय थायोमोन ना स' बेयाव लोगो मोननाय ओमफ्राय सिनाखि जाबाय दा देरनाबो रायलायो खिन्थु जोङो समल' लोगो मोनो नालाय सानफ्रामबोथ' लोगो मोना बेफोरबायदिनो आरो मेन खोथा बैसागु फैगासिनो दं साननैसोनि उनाव दा बैसागुआव मोनसे प्लेन लादों आरोना माने बैसागुआवथ' मोसाखायो नालाय बयबो स' बेयाव आं 2 मिनिटसोनि आंनि हायाब्लाबो ट्राइ खालामगोन आंनि मोसानायखौ आपल'ड खालामनो आङो
बे चेनेलाव इउटुबाव भिडिअ बानाय माने भिडिअखौनो बानायालासिनो थानोनो गोसो गैला ओमफ्राय इउटुबखौबो गारनोबो गोसो गैला माने एसेबां बुरजा फल'वार दं आगोलनिफ्रायनो फल' बानायगासिनो दं बयबो मोजां मोननानै स' गोबां मानसिनि मोजां मोननायखौ माने बेफोरबायदिनो अननायफोरखौ लाबाय थानो गोसो जायो आरोना बेनिखायनो आं इउटुबखौ गारनो गोसो गैया आगोल सम जायोमोन आगोल खिन्थु आजिखालि गारनो गोसो गैया दे माने फार्स्ट टाइमाव जायोमोन आरोना गारदोंसै नामा फार्स्ट टाइमाव साननैसो भिडिअ बानायनानै बायोबोमोन ना बरिं नाङोमोन इउटुबाव भिडिअ बानायनायखौ फार्स्ट समाव खिन्थु दा आदत जालांबाय इउटुबाव भिडिअ बानायनो मोनबाथाय मोजांसो मोनो जोङो दा मोनसे सम माने फार्स्ट टाइमाव फेसकेम भिडिअ बानायनायाव एसे लाजिनो ओंखारोमोन आरोना गोबाङानो एसेल' नङा गोबां लाजिनो ओंखारोमोन खिन्थु आजिखालि आङो भिडिअ बानायनो लाजिनायाथ' लाजिला खिन्थु आंनि एक्सन माने आंनि स्टाइलानो बेफोरबायदिनोखा आरोना खोथा बुंनाय रायलायनाय आरो आंनि थानाय मानाय खोथा माने बेफोरबायदि नोंथांमोना नुबाथाय लाजियो नामा भिडिअ बानायनो बेफोरबायदि सानगोन आरोना दिनै आं जेरावबो बेरायनानै भिडिअ बानायला दे बे जायगायावनो फैनानै आं भिडिअखौ फोजोबदोंसै आरोना माने बेयावनो फोजोबखादोंसै आं बे भिडिअखौ माने समबो गैला आरो आङो दैलि भिडिअ हगारनो सानोमोन खिन्थु सम टाइम जाया खिन्थु आरो टाइम जाबाथाय आङो बानायखायो भिडिअ बानायनाय आङो मेन चेनेलावबो खामानि मावनांगौ नालाय स' डाबल जाहैयो बेनिखायनो सानाव मोनसेल' हायो मोनसे सानाव बे मेन चेनेलनि थाखायनो माने कन्टेन्ट नागिरनाय आरो भिडिअ बानायनाय थांखायो बेयाव सानसे थांखायो आरो बे मोनसे चेनेलनि थाखाय माने आरो एक्सट्रा दिन नांखागौ आरोना ओमफ्राय एडिटिंआवबो दा आरो दिनै कारेन्ट गैया दे आं कारेन्ट थानाय समाव चार्ज होना लायाखै दा आरो कारेन्ट गैया दा फैगोन ना फैनो हानाय दसे थानानै कारेन्टथ' एसेबां प्रब्लेम जाया बांसिनानो ओमफ्राय सम प्रब्लेम जायो आरोना नोंथांमोना गोबां मानसिफ्रानो आंखौ सापर्ट खालामो आरोना माने मानि थाखाय सापर्ट खालामो आं बेखौ मिन्थिया खिन्थु मोजां नाङो नामाथाय नोंथांमोना कमेन्टआव खोथा हरबानो जाबाय आरोना माने मोजां नांनायनि थाखाय ना माबा मोनसे कारननि थाखाय आंखौ सापर्ट खालामो माने मोजां मोनो गोदान चेनेल खुलिबाय बेयावबो नै 9000 साबस्क्राइबार जाथारसिगोन आरो दसेनि उनावनो दा आं बे भिडिअखौ बानायबाय थानाय समाव 9000 साबस्क्राइबार जानो आरो 10 जनसेल' नांगौमोन दे माने आपल'ड खालामगौ माने 9000 कमप्लिट जासिगोन नामाथाय साबस्क्राइबारा बर' इउटुबारफोरजों माने कन्टेक्ट खालामनाय होनोब्लाथाय आं नोंथांमोननो मोनसे खोथा बुंखानो आरोना गोबां इउटुबारफोरजोंनो आंनि जेसेबां गिदिर इउटुबारफोरजोंनो आङो कन्टेक्ट खालामजोब्बाय आंखौ माने बिथांमोनानो गावसोरनो कन्टेक्ट खालामो आरो सासे सानैखौल' आं कन्टेक्ट खालामदों दै बेनिफ्राय आं दिनैसिम सासे मानसिजोंल' रायज्लायनो मोनाखै आरोना बेयो जाबाय गेमस्रि दैमारि बेजोंल' रायलायाखै आरो आदा राजा खुंगुरजोंबो आङो कन्टेक्ट खालामाखै दे स' माने जोंनि गावबागाव खामानियाव मावो नालाय बेयो माने ब्लग भिडिअ बानायबाय थायो थिग बेफोरबायदिनो गेमस्रि दैमारि मोनाबो ब्लग भिडिअ बानायबाय थायो स' बिथांमोनखौ कन्टेक्ट खालामनाय जायाखै आरोना खिन्थु रावखौबो गाज्रि मोननानै आं कन्टेक्ट खालामालासिनो थायाखै खालामगोन सानसे समाव सानसे नङा सानसे आं आदा राजा खुंगुरमोनखौबो खालामगोन बेनिफ्राय आं बे भिडिअखौ बारा गोबाव खालामला आरोना दसे थानानैनो आङो बे भिडिअखौ बिसिमावनो फोजोबदोनोसै बेनिफ्राय गोबां मानसिफ्रानो सोरबा साबस्क्राइब खालामाखैना थाबनो साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय आरोना स' आं बेफोरबायदिनो भिडिअ आपल'ड खालामबाय थागोन आरो आङो दैलि ब्लगबाबो बेफोरबायदिनो दा आङो इसेबां बेरायनानै बानायनाय जायाखै सेकेन्ड चेनेल दंखायो माने एक्सट्रा इउटुबार 77 बेयावसो आङो बेरायनानै भिडिअ बानायो